जोंनि रायजोखौ जोङो बासायनांगौ। ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दङ बिटिसिआ, बेखौ बासायनो थाखाय दिनै लोब लोब सेंग्राफ्रा ओंखारबोदों। हाग्रामा महिलारिजों जयेन जागोन। जास्ट बे ट्रेलार, बे आरो गोबां जयेन जानायनि सम्भावनाया जोंनि आखायाव दङ। दा आं दिनै लामा दिन्थिना होदों। जोङो हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारखौ लाबोफिननांगोन आरो बयबो सापर्ट होगोन। जेसेबां रायजो दङ, जेसेबां संगठनफोर दङ, बेसेबां आफादफोर दङ, दिनै हाग्रामा महिलारि सकाराव फैनायखौ लुबैदों। बेनिखायनो गंसे बेसेबां गारि हिसाब गैला, नोंथांमोना केमेरायाव बन्दी खालामदो। हिसाब गैयि गारि नोंथांमोना नुबानो जाबाय दे। सोरबा महान नेता जयनिं जानायनि इसारा दं नामा? दङ, नोंथांमोना दसे उनाव नुगोन।